खमनिबो खम एकदमबारे खम 52.32% खम लाजिदोंना लाजियाखै दिनै BPF नि दैदेनगिरिफ्रा जोंनि BTC आव BPF-निनो सिंगल मेजरिटी सोरखार 29 जन EMMCLनि सोरखार स्टेटआवबो BPF-निनो सोरखार 10 जन MLA दङ अब्ला बे लाजिथाव बाथ्रा नंगौना नङा रायजोफोर बिक्रम दैमारी जिंदाबाद जिंदाबाद बिक्रम दैमारिया रोखोमसे AI बिथां बायदि इन्टेलिजेन्ट मानसिखौ जोंनो नांगौ BPF हान्जाखौ सोरखाराव लाबोनायाव बिथांनि AI गोहोनि गोबां बिहोमा दङ बिथांनि फंसे बाथ्राखौ आंहा दाबो गोसोआव दङ बिथाङा बुंदों UPPLआ सोरखार सालायनायनिफ्राय दखाननि साबोनफोरानो फिसा फिसा जाजोब्बाय बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन जोंहा मानगोनां फैलाजे बरगयारी सारा बुंदोंमोन नंगौ बे बाथ्राया एकदमबारे 100 to 10% सैथो बिक्रमा सासे AI खोथा बुंनायफ्राव मोसा खामानियाव दाउसा लाजिदोंना लाजियाखै दिनै 28 जन EMMCLA प्लास खाम्फा बरगयारी साराबो UPPLनिफ्राय देरहाना नोंथांमोनजोंनो दङ दिनै टटेल 29 जन EMMCLA आरो 10 जन MLA बिथांमोननि बाजेटखौ नाय दिनै बिथांमोननि बे बारनि 2026-27 नि बाजेटखौ नाय रायजोफोर जोंनि BTC आव BPF-निनो सिंगल मेजरिटी सोरखार 29 जन EMMCLनि सोरखार स्टेटआवबो BPF-निनो सोरखार 10 जन MLA दङ अब्ला बे लाजिथाव बाथ्रा नंगौना नङा रायजोफोर थांनाय प्रमद बर' सारनि 2025-26 नि बाजेटखौ नाय रायजोफोर गासै 843 करोड़ थाखा 843 करोड़ थाखा लाबोनो हादोंमोन BTC-नि थाखाय बे बाराव BPF-आ मात्र 401 करोड़ थाखाल' लाबोनो हादों स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय खुगायाव मोसा खामानियाव दाउसा लाजिदोंना लाजियाखै दिनै 843 करोड़ थाखानिफ्राय 401 करोड़ थाखा माइनास खालामना होयोब्ला बेसेबां थायो बयबो केलकुलेट खालामनानै कमेन्टआव खोन्था रायजोफोर 843 करोड़ थाखानिफ्राय 401 करोड़ थाखा माइनास खालामना होयोब्ला टटेल 441.50 करोड़ थाखा थायो अब्ला हठात BPF सोरखारा बे बारनि 2026-27 नि बाजेटआव 441.50 करोड़ थाखा खम लाबोनो हादों BTC-नि थाखाय थांनाय प्रमद बर' सारनि 2025-26 नि बाजेट आरो बे बारनि हाग्रामा महिलारी सारनि 2026-27 नि बाजेट मोननैनि गेजेराव कम्पेरिजन खालामना नायोब्ला बे बाराव BPF-आ 52.32% खम फैसा लाबोनो हादों BTC-नि थाखाय जोबोद लासिंनि बाथ्रा हरै स्टेटआवबो बिथांमोननिनो सोरखार नङा होमबा BPF-निनो सोरखार 10 जन MLA दङ BTC-आवबो BPF-निनो सिंगल मेजरिटी सोरखार थांनाय प्रमद बर' सारनि सोरखाराथ' माइनरिटी सोरखारसोमोन मिलजुल BJP-जों एलायन्सआव सोलिनाय सोरखार थेवब्लाबो दिनै प्रमद बर' सारा BTC-नि थाखाय BTC-नि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय जेसेबांखिनि फान्डिं लानानै फैदोंमोन जेसेबांखिनि रां बजा लानानै फैदोंमोन बेखिनिबो दिनै BPF-आ लाबोनो हायाखिसै खमनिबो खम एकदमबारे खम 52.32% खम लाजिदोंना लाजियाखै दिनै BPF-नि दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदियानो दिनै 125 एमेन्डमेन्ट बिलखौ जाजानो बायो प्रमद बर' सारा दिनै पावाराव गैयाब्लाबो हारसिङैनो बेसेबांबा जुजिगासिनो दङ नोंथांमोना सोरखाराव थानाय हिसाबै माब्लाबा सापर्ट होफेरदोंना गैया माब्लाबा खालामफेराखै अब्ला दिनै मा नुनो मोनदों बेखिनि फैसाथ' BTC-नि थाखाय माब्लाबाबो थोजासे नङा मा मावनो हागोन बेजों BTC-खौ बोरै आपग्रेड खालामनो सानदों बोरै आवगायनो सानदों आसाम सोरखारनि बाजेटखौ नाय नोंथांमोना थांनाय 2025-26 आव गासै 2,60,959 करोड़ थाखा लाबोदोंमोन बिथांमोना बे बारनि 2026-27 निखौ नाय रायजोफोर टटेल 2,25,084 करोड़ थाखा लाबोदों बे बाराव हठात बे बाराव 24,1
125 crore थाखा बिथांमोना बारायनानै लाबोदों। थांनाय बोसोरनिफ्राय बे बाराव 9.25% बारायनानै लाबोदों। दा जोंनि BTC आवबो ओजों सनितपुर, गहपुर, बिश्वनाथनि गोबां गामिफोरा हाबबाय, दफा बारायबाय, एरिया बारायबाय, पपुलेशन बांबाय, खमसे खमथ' 5% बाबो बारायना लाबोनांगौमोन। दा बारायना लाबोनायनि खोथायाथ' बाद हो, गोजाननि बाथ्रा। सिगां जाखिनि प्रमद बर' सारनि समाव मोनदोंमोन बेखिनिखौनो बिख'ना लाबोनो हायाखिसै, बिराद लासै सिंनि बाथ्रा। दा सिन्डिकेटनि फैसाजों खैदिन सोलिनो? सिन्डिकेटखौल' माथा मारिबा जागोन नामा? जोंहा BTCनि समस्ति गोमाजानाय बिक्रम आदाया BTCआव सिन्डिकेट नुवाखैनो, टल गेटसो नुदों। बेल' नङा दे रायजोफोर, समस्ति गैजायै MCLA BTCआव साथामसो दङ। ओजा बिक्रम आदा थाहैबाय, कास्टम, प्रहलाद, रिन्जय। बिथांमोनानो BTCनि CEM, इडुकेसन डिपार्टमेन्टनि इयुथ्सफोरनि लिडार, गासैखौबो जानो हायो बिथांमोना। दा बेनि गेजेराव कास्टम बसुमतारी आदानावसो नैबे फंसे बाथ्राखौ सोंनो लुगैदों आं। थांनाय इलेक्शन समाव जेरै फरायसा आरो फरायसुलिफोरनो 3 लाख आरो 5 लाख थाखा होनायनि खोथा होदोंमोन, बे फैसाखौ माब्ला होगोन? जेब्लासिमावलागै नोंथांमोना होनो हाया, अब्लासिमावलागै जों बखिनायखौ माब्लाबाबो गारनाय नङा, बे सिद्दा खोथाखा। आरो रिन्जय आदा, LP आरो UPनि साख्रिया बोरो? नोंथाङाथ' समस्ति गैजायै सासे इडुकेसन डिपार्टमेन्टनि प्लास इयुथ्सनि लिडार। माब्लाबानो टेट क्वालिफाइडनि टिचार्सफोरनो एपइन्टमेन्ट लेटार होनायनि खोथामोन नोंथाङा, बोरो? माब्ला होगोन? प्लास इयुथ्सनि लिडार 80,000 बेंकआ साफायख'लायनो हायै 2 लाखनि चेकआ बोरो? नोंथाङाथ' रोखा रोखा खोथा होदोंमोन BPFआ MLA इलेक्शनाव देरहायोब्ला इलेक्शन बायखांनायनि उनावनो 80,000 इयुथ्सफोरनो गोदानै चेक रानना होगोन होनना, बोरो? माब्ला होगोन? आरो बिक्रम आदा, नोंथाङा बुंदों मा BTCआव सिन्डिकेट नुवाखै, टल गेटसो नुदों। प्रमद बर'नि दिनावसो सिन्डिकेटआ जादोंमोन होनना। थिग आसे, बिदिब्ला दाखालि बावैसो गसाइगावनि टल गेटखौ ट्राक ड्राइभारफोरा मानि थाखाय बुफाय बुसि खालामखो, बेनि प्रमाणखौ बिक्रम आदाया होनो हागोन ना? आरोबाव नै बारा दिन जायाखै, साननैसोल' जाबाय, ट्राक ड्राइभार औवा गारिनिफ्राय 3,000 खरै दाबि खालामना राम पिटन होजानाया सोरनि मानसिमोन? होसो दान्दा सिबजानाया सोरनि मानसिमोन? जोंथ' पुरा मोजाङै मोनथिखागौ, सिनायखायो बे सोरनि मानसि। बेनि प्रमाणखौ बिक्रम आदाया होनो हागोन हाया? आरो बाराखौ नङा, क'क्राझारावनो दिनै गारि लाना हाबनो हायै जानानै दङ। ट्राक गंसे हाबोब्ला 200 थाखा, डाम्पार गंसेयाव 200 थाखा, JCB गंसेयाव 100 थाखा, मिनि ट्राकआव 100 थाखा, ट्रेक्टराव 100 थाखा, टाटा मबाइलाव 40 थाखा, मेजिकनिफ्राय 40 थाखा, विंगारनिफ्राय 40 थाखा, अट' रिक्सानिफ्राय 20 थाखा, आदार्सनिफ्राय 20 थाखा। सोरबा क'क्राझाराव जानला मोनला फैबावदो गारि गिदिर लानानै, क'क्राझारावहाय नै रुल्सआ मा बानायदों नायदो, नै सार्टआ लिरनाया मा दङ। ट्राक डाम्पारफ्रा JCBफ्रा बेसेबां लायो, क'क्राझाराव हाबफैबानो दाना बिदि लायो, फाग्लासो। बेफोर फैसाखौ सोरनि मानसिया खांगासिनो दिनै, बेनि प्रमाणखौ बिक्रम आदाया होनो हागोन ना? दिनैनि दिनाव मानसि हारिया अखाफोराव थांनानै रायजो जाहैलायनो हानायसिम आवगायनानै दङ। थेवब्लाबो बिक्रम आदामोना BPFनि माखासे मानि मेलेमजिबि, बुद्धिजिबि नेताफ्रा, वार्कार्सफ्रा बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौ एकदमबारे बुरबकआव दोनबाय थायो। माने बे BTCआव गावसोरनिख्रुइ देरसिन, टेलेन्टेडसिन रावबो गैया साननानै लायो नामाथाय? बे गोरिब गुन्द्राफोरखौ थगायनानै लेवार बेदलावफोर बायदि सोबख'ना माथो उन्नति जादों? लन थङैनो जोनोम जादों, लन थङैनो सानसे थांफिनखानांगोन। सासे गोथार गोसोनि गोख्रों लिडार जानो गोसो दङब्ला बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्ममोन बायदि जा, सुजित नार्जारिमोन बायदि जा,
नोंथांमोनाबो नोंथांनि मुंखौ थैनायनि सिगां मोजां हाबा मावनानै अमर खालामना दोनलांनो नाजा। जेरै दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोना सुजित नार्जारि मोना बिथांमोना दिनै थैनानै थांदोंब्लाबो मुङा हाथरखि बायदि बर'नि अख्राङाव गोजों जोंथि जोंनानै दङ आरो थाबायबो थागोन जेब्लासिम बर' होननाय मोनसे सोदोबा गोमोरा बै समसिम।